Oh my god, दिनैसो न'आव थांनो मोनसिगोन। So, hello लोगोफोर, आं अबंसा बसुमतारी आरो नोंथांमोना नायगासिनो दङ आंनि चेनेल I love अबंसा। So, दिनै दायो नैबे टाइमाव माने जोङो दङ माने गहपुराव आरो मादै मोनानि न'आव जेरावनोखि जोङो थादोंमोन जादोंमोन बिदिनो बेनिफ्रायनो माने मिटिंसालि एबा जेरावनोखि प्रग्राम जादोंमोन बेसिमाव थांदोंमोन जों बेनिफ्रायनो आरो आङो दायो दसे उनाव माने मादै मोनानिफ्राय जोङो बिदाय लागोन दायो नै पुरा माने बेग दिहुनजोब्बाय गासैबो जोंहा रेडि कुनाल थांसैबा ट्रेना उसिम सफैनो इखौ नायबाय दङ नै थांसै ना माहाय गोजोनसिगोन ना गोजोनसिगोन माने नेटवर्कनि एसे प्रब्लेम माने नैयाव गोरबो जोङो माने बिदाय लानो थाखाय माने रेडि जागासिनो आरो नोंथांमोननो माने मादैमोनखौ आङो दिन्थिगोन जोंहा नै नानि जोंना माने माबायदि नांदो जोंदो माने थानानै मोजां नांदो ना मोजां नाङाखै मा नांदों ना थ' जोंनाव थांनि थाङा नानिया माने जोबोद माने किउट नै जोंदोनो बेरायफाबाय माबाय नोंथांमोना सिगांनि भिडिअ नुखादों नङा होमब्ला दायोथ' जोङो माने थांनो जाबायानो नै पुरा माने बेग सेग लाजोब्बाय आरो थांनो थाखाय रेडि आरो आङो नोंथांमोननो बुंदोंमोन जे मादैखौ दिन्थिगोन जेराव जोङो माने थादोंमोन जादोंमोन बिदिनो नै मादैया बिसोरनि न'आवनो जोङो थाबाय जाबाय बिदिनो मादै मोनाखौ एसे खस्थ'बो होबाय जोङो मानसिफोराबो बुरजा नालाय बिदिनो मादै बोरै नोंखो जोंजों लोगोसे साननैसो थाफाना आरो बिदिनो जोङो इयुनावथ' माने लोगो मोनखागोन बिदिनो जोङो फैयोब्ला हाबफैगोन मादै मोनानाव बिदिनो साबायखर मादै जोंखौ माने बहुद हेल्प होबाय जे थानायनिफ्राय जानायनिफ्राय जेसेबां हायो जोथोन लादों मादैया जोंखौ बिदिनो जोबोद मोजां नांदों जे रिसपन्स जे रिसपेक्ट बे जायगानि बिदिनो आरो बेजों दङ नै बेजों प्रिति आगै दङ बोरो मानसि मु एरसेखो जों फै नै आगैयाबो माने गोबां माने हेल्प होदों जोंखौ माने बेरायनायाव बिदिनो बेरायनायाव आरो बेजोंसो दङ नै आगैया नै नोंसोरलाय नों खोनाखै दे नै फै जोंना दे मा मुंमोन नोंना दे जल्दि खारबाय उननिमा खारबाय नै बेजों जोङो दायो माने थांनोसै थांसै ना रायजोफोर दे थौ नै गासैबो रेडि जाबाय नै थांलायनोसै जोङो ना धोरोम थांसैबा थांनो गोसो ना थांनो गोसो गैयामोन मानसि थांनो गोसो गैयि बायदि नुखादों ने नोंलाय थांनो गोसो गैयि बायदि नुदोंसो खानायखौ मानसिखौ नंमारगौ मादैया नै एकदम माने मनायाव मा होखोथाय लांनांसिगोन ओमफ्राय गारि फैगासिनो माने गारिखौ माने एसे आग बारायना थांसै जोङो नै बाप्पा रायजोफोरा नै जोंना एकदम मुबा गोरबोखौथ' मुबा बेंगलराव थांबाय नुखाबाय सानथामनि माल बियो दे थालायदो थांलायनोसै जोंहा नै आदामोनजोंबो बिदाय लालायबाय होलांलायनोसै तालि तुप्लि लानानै न' फारसे ক'ত যায় তোমাৰ বাৰী যাবে নেকি বাৰী যাওঁ বাৰীটো এনেই কিবা বানপানী চব কিবা হৈ গ'ল বানপানী হৈ গ'ল চব তামোল পাণ চব শুকাই গ'ল না এতিয়া অলপ কিবা যাম আৰু বাৰী শুকাই বেলেগৰ বাৰীত কাম কৰিব যাই আছো এতিয়া Guys, where is our gari? Huh? Our coming gari is each side. Each side. coming train. Our gari is coming. No train. Dayo nih, gariयाव गाखोमारबाय. Dayo ओमफ्राय स्टेशनसिम थांलायनोसै. Ayo. Gila. जोबाय सेस गेरबासिं मोनफैबाय नै रेलवे स्टेशन नुहुरला दखन गेरबा मोनफैबाय गैला नेनो बाबाय गारियानो फैला नै खैथा जागोनलै टाइमा खैथालै दासो 12:37 नो औ माय गड गेरबो मोखाङा मार जेनेबा आयो बेगखौनो नै फाथै जाबनाय जाबदों नै फाथै जाबनाय बायदि जाबदों गहपुरनिफ्राय माने खान्थि ओंखारबोनो मोननानै माने इयावथ' नेट मोनामोन नालाय भिडिअबो मोजां आपल'ड होनो मोनाखै आरो गहपुरनिफ्राय ओंखारबोबाय आरो दायो थांसै टंलासिम
नायनोसै बिदिनो गसंना थांनांब्लाथ' बेथनबो आथिङा रेवजोबखागोन बे So friends, दायो जोङो मोनफैबाय टांला माने जोङो गहपुरनिफ्राय दायो मोनफैबाय टांला ओरैबायदि खामने गोजोनदों माने गोसोखौ जे बेयाव ओरैबायदि नेटवर्कनि प्रब्लेम आरो दायो जोङो मोनफैबाय टांलासिम oh my god जोङो सिगांनो बाइक दिहुनगोन बेनो माने दाख्लै गालांनाया जों जे दाख्लै गालांदोंमोन बाइक आरो बेनिफ्राय बाइक लानानै दायो थांनोसै दसे जिरायनाय हिसाबै एसे दखानाव हाबहैनोसै So friends, दायो जोङो हाबलायनोसैलाय नै स्वागतम रेस्टुरेन्ट माने सिगांथ' माने चाइनिस होननानै मिथियोमोन दायो माने स्वागतम रेस्टुरेन्ट आरो हाबहैनोसैलाय दायो माहाय जालु जाला खालामनोसै yes मा होखो अर्डार Chicken chow. चिकेन चाव नोंलाय एके एके नों चिकेन चाव होदो नङा नोंजों माने आंजों माने एखे माने इनिया चिकेन चाव आंनिया जादों चिकेन फ्राइड राइस आरो नोंसोरनि मालाय चिकेन चाव मोनथाम आरो फ्राइड राइस मोननै फैरादो माने दानसे गहपुरनिफ्राय गावनि जायगायाव दा मोनफैबाय आरो नङा दा जालांनोसै दा खामानि न'सिम होलांनायसै wow oh my god friends जोंनिया नै अर्डार फैबाय मोनबाय ना नोंनि मा बढ़िया चिकेन चाव वाह कुनाल मिथिबा नै हाबाय जोंना गासैबो जाखांलायबाय जोंना जाखांबाय दायो ओंखारलांनायसै बाय अ बेगा नोंसिनिया लादो oh my god ओरैबादि माने गोबाव थाना फैदों बेबायदि नांबाय माने गावखौनो जे सानथामल'सो थाहैदों गहपुराव सानथामल'सो थाहैबाय आरो दिनै न'आव फैबाय ओरैबादि माने मास मोनथाम बोसोरसे बेफोरबायदि थाना फैनाय बायदि नांबाय माने गावखौनो आरो आङो दिनै नोंथांमोननि सेराव बेखौ शेयार खालामनो नागिरदों जे बै सानथाम थांनानै थाहैनायाव गहपुराव माबायदि नांखो नङा होनब्ला गहपुरनि माने मानसिफोरनि रेसपन्सा माबायदि बेखौसो आं नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों जे जोङो फार्स्ट अफ अल बुंनो थाङोब्ला जोङो गिबियावनो जोङो माने साबायखर बावनांगोन जे जोङो जाय न'खराव थाहैदोंमोन बिथांमोनखौ जे मादै माने बिनानाव बिसोरखौ माने जोङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय माने थेंक इउ जासिहरबाय मानो होनब्ला बिथांमोना जोंखौ जोबोद जोथोन लाखिदों जानायनिफ्राय थानायनिफ्राय बेरायनाय गासैयावबो माने जोंखौ माने जोथोन लादों जोङो माने बिथांमोनखौ मिस खालामबाय थागोन लोगोसे बेवहाय जोंहा प्रब्लेम होननानै बुङोब्ला जोङो मोनसेल' प्रब्लेम मोनदोंमोन बेयाव थाहैनायाव गहपुराव थाहैनायाव मोनसेल' प्रब्लेम बेनो जाहैदों माने नेटवर्कनि प्रब्लेम मानो होनब्ला जोङो न'आव थायोब्ला जोङो माने जिअ सिम सालायो खिन्थु ओजा माने जिअनि नेटवर्कआ एसे प्रब्लेम होयो आरो लोगोसे एयारटेलाबो माहाय प्रब्लेम भडाफना एसे मोजां होननाय खोनादों थेवब्लाबो एयारटेलजोंनो जोङो माने सालायबाय मोनसे भिडिअ आपल'ड होनो थाखाय गोबां माने टाइम लाबाय बिदिनो आरो जोबोद मोजां बिनि गहपुराव थांनानै जोबोद मोजां नांबाय जे बेयाव थानाय जानाय जेबो प्रब्लेम मोनासै आरो मानसिफोरनि रेसपन्सआथ' जोबोद मोजांमोन जोंनि सायाव लोगोसे आरो बेवहाय लोंनाय दैफोरनि जुगानाबो माने दैखरनि दै जोबोद मोजां दैखरनि बेवहाय माने दंखल एबा टिपकल बेवहाय बाहायनायखौ नुवाखै माने दैखरनिनो जोबोद मोजां आरो बिदिनो दिनै फाइनालि मोनफैबाय न'आव आरो बिदिनो नोंथांमोननो दिन्थिबाय जे बेवहाय 53थि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जथुमा बेनि मोनसे ब्लग हगारदों आरो बिदिनो दिनै गोजोनदों गोसोखौ जे बिदिनो नोंथांमोननिफ्राय आङो बेखिनिखौनो फोरमायनानै बिदाय लानो सानबाय स' बाय लोगोफोर इयुननि भिडिअफोराव नोंथांमोन बयखौबो लोगो मोनफिनसिगोन नङा होनब्ला स' बाय